प्रमद बर'आ रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया आरो रायजो राजानि खौसेथिखौ बिथाङा लुबैया। दा एबसुजों एनडिपिजों बहुद फारागथि दङ। प्रमदआ सोरबाया माइरं बारनानै बुख्रुजादों गावथारजादों, सोरबाया ओंखाम जाहोनायनि हनै न'आव सावजादों। बिथांमोना परिबर्तन होनदों, परिबर्तन नङाथ' बे गभर्नमेन्टआ हजम बर्तन हजम गावसोर मन'नो थोआ बिसोर अरनानै जायाथ' ग्लबसो मन'यो, बिसिनि डाइजेस्टआ डेन्जार। आरो बे जोबथेसालियाव थानाय नि बिसि फिसानो जे सुबिदा होगोन बे मालाबाबो सम्भब नङा। खुलुमबाय। एनडिपिआ गावस्रा गावस्रि जानायाथ' गोबां जाहोन दङ। जिहेथु जोंहा एनडिपि हिसाबै बै 20 सननि जानुवारि 27 तारिखआव जेब्ला जोंहा पिस एकर्ड जादोंमोन, बे पिस एकर्ड जानाय समनिफ्रायनो जोंहा गोबां बेले बेजेया दं। दा जोंहा बे समाव डिसबेन्डबो जादोंमोन। डिसबेन्डआ जाहैबाय जोंहा थारिखखौथ' आं गोसोआव गैला, डिसबेन्ड जानाय थारिखखौ। जिखुनु जाया डिसबेन्ड हिसाबै 30 तारिख मोनलै, जानुवारिनि 30आनोमोन खोमा, जानुवारिनि 30आमोन दे। जानुवारि 30 तारिखआव डिसबेन्ड जानाय समनिफ्रायनो जोंनि सेंग्राफ्रा बा कमरेड्सफ्रा लिडारफ्राबो दुखु मोनदों। दुखु मोननानै जाय फाराफारि बिदिनो गावनि गोसो बायदि सेलेक्सन खालामदों आरोखि। खारन बे प्रग्रामाबो जाफुङासैना। सारा जुदि प्रग्रामखौ खालामफुंनो मोनोमोनबा एनडिपि हिसाबैनो गोग्गोमै जों खामानिखौ मावलांनो हागौमोन। दा सार गैयिनि थाखाय, गार्जेन गैयिनि थाखाय बिदि जाबाय। दा बेनिखायनो बर' हारियाव गार्जेनखौ बिराद इम्परटेन्ट। दा जोंनि डिसबेन्डआव सोर थांदों? रन्जन दैमारि सारासो जोंखौ डिसबेन्ड खालामनांगौमोन। दा रन्जन दैमारिनि एबसेन्सआव प्रमदआ गाव थांदों होननानै बुंनानै लादों। खिन्थु प्रमदआ माबोरै डिसबेन्ड खालामनो हानांगौ? प्रमदआ सोर? प्रमदआथ' जेन'बा एबसु लाइननिफ्राय फैनायसो ना। दा एबसुजों एनडिपिजों बहुद फारागथि दङ। एनडिपिआ जाहैबाय आखाइयाव हाथियार लानानै नांनाय, आरो बे हाथियारखौ जों मानि थाखाय लाखो, मानि थाखाय बायखो? एबसुआथ' हाथियार लाग्रा नङाना। डिसबेन्ड खालामनो बिसोरथ' जेबो मोन्थायबो गैखाया आरो समायथावबो नंखाया। खारन बिसोरो दिनै उदखारि सान फालिग्राखा। बे उदखारि सानाव बिसोरो सिलायसो सावो। सिलाय सावग्रा मानसिया दिनै सिलाय लानायनि सोमोन्दै मा खेंफोरथि होगोन? आरो रन्जन दैमारि साराथ' जेब्ला गाव एनडिपिखौ फाउन्डेसन खालामखांनायनि उनाव जे सिलाय लानो फोरोंदों, मानि थाखाय सिलाय लाहोखो? आरो बे सिलायखौ दिनै जों मानो गभर्नमेन्टनि आखायाव गथायफिननांखो? आरो गभर्नमेन्टनि आखायाव गथायखांनानै जों माबायदि जानांगोन, माबायदि मावनांगोन, जाथिखौ बोरै हमथानांगोन, माबोरै बेंनानै लानांगोन, जाथिखौ दैदेननांगौ माबायदि जानांगोन, बिनि सोमोन्दैथ' जों रन्जन दैमारि सारनि खुगानिफ्रायथ' जों मिथिनांगोन ना। जों माने एकसाल' मिथिनाङा, बेखौ समस्त बर' रायजो राजायानो मिथिनांगोन। खारन एनडिपिआल' खस्थ' मोनाखै, एनडिपिआल' सैसो नाङाखै, बर' जाथि हिसाबैनो सैसो नांदों। सोरबाया माइरं बारनानै बुख्रुजादों गावथारजादों, सोरबाया ओंखाम जाहोनायनि हनै न'आव सावजादों, बुख्रुबजादों। बिथांमोनाबोथ' मिथिनांगोन ना। बिथांमोननोबोथ' दिनै मिथिहोनांगोन, बिथांमोनखौबो दिनै गोजोन होनांगोन। दा बिथांमोना गोजोनोब्ला बा जों गोजोन नांगौब्ला सोरनि खुगानिफ्राय खोनानांगोन? रन्जन दैमारि सारनिफ्राय खोनानांगोन। गबिन्द' बेनो सिगां खारग्रोखादों, इउपिपिएलआव बेनो हाबग्रोदों, बिनि थाखायनो गासिबो जाजोबदों। आरो बिनि सायाव रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै दिनैहाय इउपिपिएलनियावबो बहुद रिकुवेस्ट खालायदोंमोन जे समस्तिखौ गैयाब्लाबो जोंनोबो 3 मोनबा बा 8थासिम होनांगोन होननानै। जोंनो मोनसेबो होआसै, जोंखौ आरो लेथेर फेथेर खालामबाय। दा बाहायनो दुखु मोननानै जोंनिया रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै बिपिएफखौ बांसिन समर्थन खालामदों आरोखि, सापर्ट खालामदों। बेवहायनो बिनिफ्रायनो सुरु जाबाय जोंनि एनडिपिनि गावस्रा गावस्राया जाफिनबाय आरो सुरु। दा फैनानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि होननाय मोनसे टिम दादों। दा बे टिमा मा खालामलाङोसै आरोखि। दा बेखौबो माबायदि दैदेनलांगोन बेखौ समा खोन्थागोन आरोखि। बेखौ आं दिनै बुंथ'नो हाया। खारन जाथिखौ बेंलांनांगौनि थाखाय सोरबाया माबा मोनसे मिजिंजों बे टिमखौ दायोथ'। दा बे दालांनाय हिसाबै दाग्रा बा मदद होग्रा दैदेनगिरिफोरखौहाय आङो डिसएन्कारेज खालामनाय जागोन। बेनिखायनो आं बिनि सोमोन्दै आं बुंथ'नो हाला। दा जोङो लेथेर फेथेर जाखाबाय हिसाबै आंबो लेथेर फेथेरावनो दं होननानै आं सानबाय, आरो आं जाखाबायबो। आङो खैदिननि उनावनो मोनसे पार्टियावनो आङो सामिल जाखासिगोन। जिहेथु
आं बेनिखायनो इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिपिनिफ्राय थाखाय आङो बेफोरनि खेंफोरथिखौ आं होनो हाथ'ला समा खोन्थागोन जों बेखौ नेनानै थाथ'नोसै आरो बुंनो थाङोब्लाथ' एनडिपिआ गावस्रा गावस्रि जानांगौ गैलामोन जिहेथु जोङो जयैनो मोनसे पिसि कर्डखौनो सावरायलायनायनि गेजेरजों मोजाङै सावरायलायनो मोनाब्लाबो बेवहायनो सिगनेसार होनाय बा पिसि कर्डखौ खालामनाय हिसाबै जों ज' मोनफ्रोमबो फेक्सना ज' जानानै जोङो खामानिखौ मावलांनांगौखौ जोङो सानदोंमोन दा बे समावहाय जोंहा सावरायनो मोनस्लाबैयाव रन्जन सारखौ रायजो राजायाथ' मिथिजोबखागौ जेन'ब्ला जेबायदि जोंखौ नंखाय खोथा होनानै नंखाय रादायजों दिनै बिथांखौ सहि लाहोदों दुखुनांथावा बेनोदि बिथांखौ सक्ति खालामनांगौ समावहाय 4 घन्टानि गेजेरावहाय इन्टारिम बेल होनानै बख'नानै लांनानै जबरदस्ति सिस्टेमाव सहि होहोनानै सहि खालामखांनानै फैनायनि उनावहाय बिथांखौ 20 दिननि उनावनो जोबथेसालियाव लांफिननाय हिसाबै जों गासै एक्स एनडिपिआ रन्जन दैमारि ग्रुपनि हिसाबै जों ओरैबायदि दुखु मोनदों माने बुंनानै फोजोबनो हाया आरोखि बे दुखुखौ दा जेबायदि दुखु मानो होनोब्ला जोंहा गार्जेननि गोनांथि जाय गार्जेनखौनो दिनै जुदि सिगनेसार होखांनानै जोबथेसालियाव आरोबाव लांफिननायाव जों बिखा खालामदों साफ्रोम एक्स एनडिपिआनो बिखा खालामदों माने रावबो बाहाय माने गोजोनै थानो हायाखै सोरबाया नायै बेदरै जादोंबाबो बे जानाया हजम जानो हायाखै आरोखि जों साननायनि लैथोआव गोलैनांदों जिहेथु गार्जेनानो गैयाब्लाबा जों मा मावनो दा बे बेलायावहाय माने सोरखारनि षड़यन्त्र दङ होननानै सानो नामा बेवहायथ' सरकारनि षड़यन्त्र दं होननानै सानो नामा होननाय माने जों बेखौ सानखानांगोन सरकारनि षड़यन्त्रनि गेजेरावनोथ' बेफोर जाथाया जादों जिहेथु जोंनि खौसेथिखौ बिथांमोनहा लुबैयाखै जाय खौसेथिया जोंहा 24 फेब्रुवारियावहाय मोनसे इउनाइटेड प्रग्राम लादोंमोन जोङो मोनसे माबा गामियावहाय बे गामिया उदालगुरिनि सिङावनो थानाय उदालगुरि थानानि सिङावनो थानाय गामिमोन बे गामिनि नामा जाहैबाय कापुरपारा होननाय गामि बाहाय जोङो फिल्डखौबो बानायखाबायमोन प्रग्रामनि थाखाय जोङो लाहार फाहार जाबाय प्रग्रामावहाय जेबायदि नांगौ बे जिनिसफोरखौहायबो जोङो सावरायजोबनायनि गेजेरजों थि खालामखाबायमोन आरो जों फिल्डखौबो फोसाबबायमोन दा बे फिल्ड फोसाबफुबाय थानाय समावनो सानब्रै सिगां सारखौ माबाफिनदों आरोखि राय होफिननानै लांफिनदों आरो दा बाहायनो एनडिपिनि गावस्रा गावस्रिया जादों सरकारा जे जोंखौ बेबायदि खालामगोन जों सानाखैमोन बुंनो थाङोब्लाथ' दा जों आसाम सरकारखौल'थ' बुंबाथ' जानाय नङा बाहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनिबो भुल दं जिहेथु जोंहा खौसेथि गैया दुरबलथाया जोंहा दं लोरबांथिखौ बिथांमोनहा नुनानै मा खालामनो हायो बे साइसाव लांदोंमोन नाथाय जों जेबो मावहैनो हायासै खारन जोंनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन बा भटखौ साननानैहाय दिनै गावस्रा गावस्रि गाव गावनि सार्थनि थाखाय गावनि फिल्डखौ फोसाबनायावसो मुखुब जाबाय रन्जन सारनि सोमोन्दै जेबो सानखांनायबो फैयासै आरो बिथांखौ बख'नायनि लामायावबो लायाखिसै दा बेखौ लानानै जोंनि रन्जन एक्सन हिसाबै रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै एक्सुवेलि जोङो बे एकर्डनि उनावहाय जायबायदि इलेक्सन फैदोंमोन 20 सनावनो जेन'बा बिटिसि इलेक्सन बे इलेक्सनावबो जोङो गावस्रा गावस्रि जाजोबदों आंबो बिजेपिखौ सापर्ट खालामदों आं बिजेपियाव हाबाखैबाबो बिजेपिखौनो समर्थन खालामनाय बायदि जादों आरोखि सापर्ट खालामदों आरोखि दुखुजों आथिखाल माने खुंथाय गोहोआव थानाय माने बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बिथांमोना सालायगासिनो दं बे बेलायाव जोंनि बे दा बिटिसिनि चिफ प्रमद बर' लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जेलाव थानाय माखासे एनडिपिफोरनि बख'नायनि सोमोन्दै सावरायबाय थादों होनना जों खोनानो मोनबाय थायो दा बे बेलायावहाय बेसेबां आवगायदों बा आवगायाखै बेनि सायावहाय माबाफोर इनफरमेसन दङ नामा इनफरमेसन हिसाबैथ' नंगौ आं दाख्लि बे मासनिनो नैबे दा सोलिबाय थानाय मासनि 9 थारिखआव आङो थांदोंमोन खबरखौथ' आं जेबायदि सरासनस्रायै मोनदों मोननायालाय खबरखौ मोननाय मथेथ' खुंथाय गोहोनिफ्राय बेफोरबायदि अफिसियेलि बा कर्टआव खामानि मावनाय जेबोखौनो मिथिनो मोनाखै आरो गैया खारन उखिलफ्राबो जेन'बा खोन्थानो रोंखायाबालाय माथो मा बिसोर बिथांमोनखौलाय मावदों होननानै जों बोरै बुंनो रोंबावनो दा बेखौ बुंनो थाङोबाथ' बिराद दुखुनांथाव
दा जोङो रन्जन दैमारि सारखौनो गारजेन हिसाबै जुदि बर' जाथिया दिनै लुबैदोंब्ला दा रन्जन दैमारि सारा जुदि बेफोरबायदि जोबथेसालियाव थाबाय थानांगौब्ला बर' जाथिया आरोबाव बिराद बेक जागोन बेखौ लानानै जों एक्सल' नङा जाथि हिसाबैनो बिराद दुखुआव दं आरो बयबो दुखु प्रकास खालामदों जों बर' गामि गामि गिदिङोब्ला जोंखौ रन्जन दैमारि ग्रुपनि हिसाबै मिथिनायखाय साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे इन्टेलेक्सुवेलफ्राबो सोङो जे माब्रै सोलिनानै दं रन्जन सारनि केसा अब्ला जों मालाय मा फिनबावनो दिनै जायबायदि खुंथाइ गोहोआ दिनै गाव बे मा होनो बेखौ CEM नि सिटखौ गावनो लाबाय थानो होननानैसो जुदि हरखादोंब्ला बिथांनि जानानै जों खारसोमबाय थायोब्लाबो जोंनि खारनाया जेबो खामानि गैया आरो होखानायबो नङा जों हाजासे जों खरसा खालामनांगोन हाजासे खरसाया जोंना दैयाव थांगोन जों बेबायदि साननायनि लैथोआव गोलैनो गोनां जादों आरोखि मानो होनोबा प्रमद बर'आ आं नामखौनो बुंबाय डाइरेक्ट बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया आरो रायजो राजानि खौसेथिखौ बिथाङा लुबैया बेजों लोगोसे आथिखालाव 60निबो बांसिन NDBफोरा जेलाव दङ बिथांमोना माखासे फेमिलि दङ दा बिथांमोननि फेमिलिया जों मिन्थिना मोननायाव जोबोद माने खस्थ'यै दङ दा बे बेलायावहाय माने BTR गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा होदों होननानै बुङो खिन्थु माने ग्राउन्डआव जों नागिरना मोनोब्ला जेबो सुबिदा मोनाखै बा रावजोंबो अनसायजायाखै नायफिनजायाखै बे बेलायाव मा बुंगोन सुबिदाखौथ' नोङो गामि गामि हाबसोमनानै बा NDBखौ मोसौ फालो हुरुनबोनाय बायदि दुब्लिफ्राव हुथुमबोनानै लाबोजोबनानै साफा सोङोबाबो रावबो आं बिदि मोन्दों उमुक होदों आंनो होननानै रावबो खोन्थानो रोंनाय नङा आरो बे जोबथेसालियाव थानाय नि बिसि फिसानो जे सुबिदा होगोन बे मालाबाबो सम्भब नङा जिहेथु बिथाङा गारजेनानो गैखाया बिनानै लाग्रायानो गैखाया दिनै बिथांमोननि न'आव थांनानै जे बे खुंथाइ गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा जे बिथांनि न'आव बा सिथ्ला गाहैनानै नोंथाङा नैबेजों सोलिदो नोंहा फिसायबो गैखाया गथ' गथायखौ आफादथ' बेजोंनो सोलिथ'दो फोरोंथ'दो बेफोरबायदि बुंनाय गैया बिसोरनोथ' बिसोरनि खुगायाव दङ दै जों होदों आमुक लाबोदों खिन्थु गासिबो मिसाजोब बे नंखाय दाथ' नुबायानो थादों नोंथांमोना गामि गामि माबायदि फिथा हास'दों गामि गामि माबायदि लामा देखायबाय थादों सोर बानायनाय बिलाय बे बारग' जोंहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो बानायजोबनाय लामायावसो बिथांमोना गारि सालाय दिनै मबिलाइज खालायगासिनो फिल्ड बानायगासिनो बिथांमोना खुगाजों होयो खिन्थु बेसादजों गैया बिथांमोननि जेबायदि होनाय जेबायदि दिन थारिख डेडलाइन होनानै दोननाय बे थारिखखौ जुदि फैजासे नेनांगौब्ला गावनि उखैनाय सोलेरखौ लानानै जुदि थाथाबबाय थानांगौब्ला बे बुहुमनिफ्राय गोजोबस्रांलांगोन मानो जोबनांगोन दिनै देहाया लोरबांथि जागोन जे एथ' दिनल'सै सप्तासेल'सै आंनो एथ' थारिखआव एरखम डेट होलांदोंमोन बे डेट मथे होफैगोन होननानै दा बे डेट सफैयोब्ला आं एरखम सोलिनोसै दे नेथ'नोसै मानो लासिंसिं हाजिरा मावबावनो होननानै जुदि थायोब्ला बे बुहुमनिफ्राय बे बेक्ति बा न'खरा जोबस्रांलांबाय आरो NDBनि बेनिफिसारिफोर दं बेसेबां अन्थाव बाथाव बेलसा मारिनानै जागासिनो दङ बेसे दुखु खस्थ' दं आरो बे जेलाव थानाय माखासे एक्स NDB केन्डिडेटफ्रा जायबायदि सैसोनानै दं बिथांमोनखौ खबरखौनो लाहैयाखै बिथांमोननि बिसि फिसाखौ बोरै खबर लागोन आरो मा होगोन बिथांमोना गावसोर हजम खालामनो थोआ बिथांमोना परिबर्तन होनदों परिबर्तन नङाथ' बे गभर्नमेन्टआ हजम गावसोर मन'नो थोआ बिसोर अरनानै जायाथ' ग्लबसो मन'यो बिसिनि डाइजेस्टआ डेन्जार लिभारा बिराद मोजां बिसिनि एक्सट्रा हरखादों इसोरा लिभारखौ बिराद रोजा हरदों जों नोंनि आंनि बायदि नङा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR गोजोन गोरोबथा जालांबाय बे गोरोबथाजों मोनसे दफा दङ साफ्रोम बारग' NDBफोरनो रिहेबिलिटेसननि नामावहाय 4 लाख रां होनाय आरो मुंख्लं न'खराव 5 लाख रां होनाय दा बे बेलायावहाय जों सम खोनानो मोनबोदों साफ्रोमबो मोनजोबाखै होननानै खिन्थु बेखौ माने प्रसेसआव दङ होजोबनाय जागोन आरो बांसिनानो होबाय होनना बुंबाय थायो आथिखाल खुंथायाव थानाया दा बे बेलायावहाय दा सासे बारग' NDB दैदेनगिरि हिसाबै मा बुंनो सानो बेखौथ' मोननाया मोजांमोन आरो मोनथारनांखागौबो जिहेथु जोंहा आर्टिकेल नाम्बार दं हिसाबै जिहेथु बिसोरो बिथांमोना बुंबाय थादोंमोन BTRनि मोनफ्रोमबो दफाया आखरे जुदि इमप्लिमेन्टेसन जाया अब्ला सोरबा मिनिस्टारनि लांगोनायाव सुइसाइड जाहैनायनि खोथा नाङा दे प्रमद बर' नोंथां सुइसाइड जानायखौथ' जोंबो लुबैया
आरो नैबे रिहेबिलिटेसननि खोथा रिहेबिलिटेसनावथ' नोंसोरो हाखाया रन्जन दैमारि ग्रुपखौथ' नोंसोरो वान साइड खालामखादों रिहेबिलिटेसननि बेलायाव दा बेखौ जों वान साइड खालामदों होननानै जों माबोरै बुंनो हागोन होनोब्ला नैबे जिनिसा थागोन आरोखि जोंनो फार्स्ट टाइमाव होफादोंमोन नो डाउट जिखुनु 700 सनसोनि होदों खोमालै एक्सुवेलि आङो लिस्टखौ नायाखै जिखुनु जाया मिथिनाय मथे बिदिनो ओमफ्राय सेकेन्ड टाइम थार्ड टाइम होबावदोंमोन बे सेकेन्ड टाइम थार्ड टाइमाव रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै सासेबो निजेरफायाखिसै सासेनोबो होआखिसै खारन रन्जन सारखौ लांजोब्बाय दे लांखांबाय दे जेलाव हरनो हागौबाय दे सोरथो मा खालामनो हाबावनो रन्जन सारासो जाहैबाय जेन'बा ग्रुपनि हाथियारमोन नालाय हाथियारखौनो सिफायनानै दोनबायबालाय बे पार्टियालाय माथो खालामनो हानो होआ मालाय दा बे लाइनाव थांदों आरोखि जोंनि मोन्दांथिया बे आरोखि दा जाय हक रन्जन दैमारि हिसाबै जुदि वान साइड जाबाय खिन्थु एक ख्रिस्टियाननि बेलायाव आं बेखौ लुबैयाखैलै एक ख्रिस्टियाननि बेलायाव आङो जेनेरेल होजानो लुबैदों खारन जाथिनि नामावसो सोरबाया माइरं बानानै गावथारजादों सोरबाया এই नेशनेल हाइवे ब्लकेट खालामनायाव ट्रेक्टर बेलथायनानै थैदों बिसोरखौ आं होजानो लुबैदों आरोखि थारमाने बिसोरखौ आं थगायनानै जाजानो बादों जिहेथु जों दा थांनानै थानाय एक्स एनडिपिफोरनिखौ थगायबाय बे एक ख्रिस्टिया मुंख्लं न'खरनिखौ होथारनांगौ आं बेखौ लुबैथारोलै होनाया होनांगोन जेन'बा थांनानै थानायफोरनिबो रिहेबिलिटेसनखौ होथारनांगोन रिहेबिलिटेसनजों लोगोसे एक ख्रिस्टियाखौ जोंनो नांथारगोन आरोखि दा बेखौ मोनाब्ला खिन्थु जों साफ्रोमबो एक्सफोरनि गोसोआ गोजोननाय नङा आरोखि माने हजम जानाय नङा जों खुद्रिखांबाय थागोन आरो मालाबाबो प्रमद बर'नि सायाव जों मोजां रावै बुंनो हानाय नङा आरोखि जाथि हिसाबैबो दुखु मोनगोन आरो दा बे बेलायावहाय सोलायनायनि मुङावहाय सोलायफैबाय गोदान सरकार फैबाय आरो खाथियाव फैगासिनो दं एमपि बिसायख'थि दा बे एमपि बिसायख'थियावहाय जों खोनानो मोनबाय थादों बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारि आरो बे इउपिपिएलनिफ्राय आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु नार्जारिया बुंनानै लांबाय थादों माने दोलोआ जुदि आंनो एमपि बिजाथि होयोब्ला आं सासे रायजोनि माबा हिसाबै बारसोमगोन खामानि मावनो दा बे बेलायावहाय नों सासे बिजेपिनि मददगिरि हिसाबै माबादि केन्डिडेटखौ फैजानायखौ लुबैयो दा बे जिनिसावथ' बे बाथ्राया जाखौ नोंथाङा कुइसन खालामदों बे कुइसना दुखुनांथावबो आरो मिनिथावबो मोनसे साइडजों दुखुनांथाव मोनसे साइडजों मिनिथाव जोंनि बिटिआर बासि हिसाबै दा नोंथाङाथ' मोननै कुइसन खालामबाय आं जिखुनु जाया मोनसे कुइसनखौनो खालामनोसै कुइसननि फिननायखौ होनोसै राजु नार्जारि ना मा होनदोंमोन बिथाङा राजु नार्जारि बिथाङा जेन'बा गावखौ टिकेट होयोब्ला सासे दावहारु बायदि बारसोमगोन आदसा राजु नार्जारि बिथाङा आं बिथांखौ लोगो मोनाखै दै खिन्थु जिरायनानैबो रायज्लायनो मोनाखै एक्सुवेलि ससियेल मिडियायाव नुदों आं नोंथाङा दा जायखौ कुइसन खालामदों बे निउसखौ आंबो नायदों बिथाङा मोनसेल' नङा दे मोनफ्रोम बै इउपिपिएलनि प्रग्राम बिथाङा फिल्डआवहाय बे खोथाखौ बुंबाय थादों जे आंखौ जुदि पार्टिया टिकेट होयोब्ला बा पार्टिया जुदि आंखौ दैखो हरोब्ला आङो सासे बिर जोहोलाव बायदि बारसोमगोन होननानै दा बारसोमगोनाथ' खुगाजों बुंदों नंगौ थिगानो फोथायथावनामोन आंबो सानदोंमोन बे पइन्ट्सखौ मोजां मोनदोंमोन खिन्थु बुङै बुंलांनानै मा बुंहैबाय ससे समावहाय बिपिएफनि खोथा बुंबाय बियो बिपिएफआनो जेबो मावाखै बिपिएफनि माबा मोनसे जुदि अनुस्थान जाथिनि जुदि मुलाम्फा खामानि मावदोंबा डेभेलपमेन्टनि खामानि मावदोंब्ला आंनो खोन्था अबे जायगायाव बिपिएफआ मा खामानि मावदों आंनो खोन्थायोबा आं 5,000 बा 5,000 कमिसन होगोन होननानै खिन्थानो हायोबानो 5,000 होगोननो आरो बे बिटिसिआव जेसेबां थानाय जाथि जनजातिफ्रा दिनै बे बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय समाव बानायनाय लामाजों थाबायाखैब्ला बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बिसिडिसि लेभेलाव राननाय कम्बल साथा आरो खुन्दुंफोरखौ मोनाखैब्ला बा बै जाहा ओरै कृषकफोरनो जे स्प्रे मेचिन होदों जों हाग्रायाव थादोंबाबो नुदों जों थानाय एरियाजोंबो होदों मोननो सासे सानैया मोनलांदों ओमफ्राय बेखौ जों मिथिदों दा जाय लामाजों जोङो सोलिबाय थादों थाबायबाय थादों गासिबो बिपिएफ बानायनाय जों मिथियो दा बेफोरबायदिखौ नुसेयाव जायबाबो आसि थुगोन नैबे बिपिएफ बानायनाय नैबे बिपिएफ बानाय हाजारथा लामाखौ आसि थुनानै देखायगोन हाजारथा दालांखौ देखायगोन
अब्ला सोर सासेनो 5,000 खरि होगोन आरो मोनसे लामायाव जुदि 5,000 जुदि बिथाङा बक्सिस होगोनब्ला होमबा बे हाजारथायाव बे 5,000 खरियै बेसेबां हाजार कौटि रां जागोन बे रांखौ बबेनिफ्राय होगोन राजु नार्जारिया बिफानि सम्पतिखौ फानजोबबाबो बेखिनिसो थाखा फैया मानो फैया अब्ला सोरनिफ्राय होगोन प्रमद बर'निफ्राय लाबोना फैगोन नामा बिथाङा बे रायजो राजानो बिटिसिनि भटार्सफोरनो होगोन नामा बे बिथाङा बेयावनो जुदि बिथाङा बिदि बुंनानै लाबायबा बेयावनो जुदि थगायखाबायबा इसेबां मिसलिया खोथा बुंबायब्ला राजु नार्जारिया दिनै बर' जाथिनि बा बिटिसिनि मा मावहैगोन मा बिनानै लाबोगोन बे सासे लबिया गावखौ देरहानायनि सार्थ'आवहाय बे खोथाखौ बुंखाबाय होमबा दिनै बे दिल्लीनिफ्राय मा आरे गोरलै नङालै राजु नार्जारि नोंथाङा बे चेनेलाव जुदि आंनि बे नोंथांनि नामावहाय रिप्लाइ खालामनायखौ जुदि नायसनबायोब्ला नोंथाङा सोलाय लाजि बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिसि बाखि हिसाबै जोङो 10 बोसोराव आगान होबायलै 10 बोसोराव पार्लामेन्टनि अफिसा जोंना लक होनानै दं लक बुजिदोंना राजु नार्जारि नों जेखौ सालाय बिजौआव फैदों बेखौ बुंलाबा जागोन नामा बर' जातिखौ नों मा सिन्था खालामदोलै बा जों थाखो बोसोर खस्थ' खालामनानै जातिखौ बेंबोनाय आरो बे जातिखौ जों नों बायदि सासे मिसुरलियानि आखायाव हगारनो हाया बे बिटिसिखौ नोंनि आखायाव सासन खालामनो जों होनो हायालै राजु नों सिन्था खालाम एसेबां मिसुलिया खोथाखौ नों दा बुं लाजिनो सोलों लाजियो जों मा नोंलाय गावखौनो माथो MSW होननानै बुंनानै लालायो नोंलाय MSWनि मिनिङा मा बिलाय हा बे MSWनि जयगथा नामा आरो बे एमपिनि खुगानि राव नामा मा ओरै नोंखौ टिकेट होबालाय जों नोंखौ बोरै देरहा होगोन सोर भटार्सआ नोंनो भट होगोन हा बेबायदि सासे लबिया रायखसि खुगानो सोर नोंनो कोटि थाखा जाहोगोन हा मा राव जादों बेलाय बिदि नङालै राजु गोदाव सोराव खोथाखौ बुंनो नाङा दुखु मोनो जों ओरैनो बहुद टेनसनाव दङ जाति हिसाबै एसे गिदिर अलखदाव गोलैनानै दङ 10 बोसोर थाला होजादों पार्लामेन्टआव बिटिसिया गावनि पेकेजखौ मानो लाबोनो हायाखै नोंसोर बिटिआरआ मानो लाबोनो हायाखै 1500 कौटिनो एग्रिमेन्ट मथे नोंसिनि एग्रिमेन्टआ बिटिआरखौबो एग्रिमेन्ट खालामबाय पेकेजखौबो एग्रिमेन्ट खालामबाय मा जाखो बेलाय एकर्डथ' खालामोन ना एग्रिमेन्टखौ मा खालामनांगौ एकर्ड खालामोबा साबसिन जागौमोन ना दलिलाव एग्रिमेन्ट खालामखो ना मायाव खालामखो नोंसोरलाय एग्रिमेन्ट मथे मानो मोननो आरजिया मानो दावगाहैनो आरजिया सोर होख्रावबावगोन दा पार्लामेन्टआव दिल्लीयाव सोर गसंगोन बिटिसिनि जानानै दिनै नबसरनियाथ' 10 बोसोर सासनाव थाबाय नबसरनिया बिटिसिनि जानानै खामानिखौ मावगोन बर'निफ्राय थांखानाय मानसिया बर'नि जाना खामानि मावना होगोन नामा पार्लामेन्टनि साबिखौ खेवनो थाखाय दा दहाय बिथाङा मोनसे कुइसन सोंदोंमोन नै जोंना रिपर्ट जगायग्राया जा खाम्फा बिथां सारनिसिम दा खाम्फा बिथां सारनि बेलायावहाय आं बुंगोन राजुनिखौ दोनथ' बेथ' मिसलिया आंथ' बुंखाबाय मिसलिया थगायसुलासो बेखौ हरनानै लाब गैया रायजो राजाफोर आं डाइरेक्ट बुङो बेखौ जों दानो बेबायदि पइन्ट मोनखानायाव जुदि आरो ब्रायैनो जुदि हरोब्ला जोंहा बिराद गिदिर खहा दं नैबे खाम्फा सारनि बेलायाव आं बुंगोन रायजो राजानिफ्राय लानानै बर'नि इन्टेलेक्सुवेलफोर गासैबो सिन्था खालाम जाहा खाम्फा सारखौ जुदि BPFनिफ्राय जुदि MP टिकेट होनानै जुदि हरोब्ला जोंहा बाहाय मुलाम्फा दं होननानै आं सानो मारै मुलाम्फा दं होनोब्ला बे 10 बोसोरनि थालाखौ खेवहैनो थाखाय जों बिथांखौनो साबि बानायना हरसै नामा सनानि साबि आं बेखौ सानो थारमाने बिथाङा साबि जानानै थांनानै पार्लामेन्ट अफिसखौ खुलिनानै होयोब्ला बिथाङा हयथ' अफिस सिङाव हाबनानै टेबोल बुनानै जोंनि जेबायदि मोननांगौ जेबायदि जोंहा गोनांथि जादों बेफोरखौ बिथाङा हयथ' डिमान्ड खालामनानै लाबोनो हानाय बायदि आंनि नुहुरनायाव आं बिथांखौनो देरहाहोनाया मोजां जागोन होननानैसो आं साननानै लाबाय दा खारन जोंबो अबजार्भ खालामनांगोनथ' सोर दैदेनगिरिया माबायदि बुंदों आरो बिथांनि बुंनाया बेसेसिम सैथो दा जों मिथिखाबाय बिथाङा हाग्रामा महिलारि सासनाव थानाय समावहाय बबेबा लामाखौ मावनाय रेकर्ड दं नामा रेकर्ड सोंबाय रेकर्डआथ' 1000टा रेकर्ड दङ दा बिनि गेजेराव मोनसे रेकर्डआवनो जुदि 5000 होनो नागिरब्ला बेथ' एकदम थगायखाथारनायखाथार अब्ला जों मिथिखागौखा बिथांखौ हरोब्लाथ' उननि समावहाय जोङो आरो 5 बोसोरा बेक जाबावगोन 5 बोसोर बेक जायोबाथ' दा जेबायदि सिटुएसन रायजो राजाफ्रा गावसोरनो मिथिखागौ गथ' गथायनि बिफाफ्रा गार्जेन पेरेन्टसफ्रा दिनै BA MA पास जानायखौ थाखो नुखाबाय फाथै जाबनायफोर बायदि जोंनि BTC आव BA MA पास जानानै दं
माबायाव साख्रि गैया बाख्रि गैया ओरैनो जबखौनो मोनखायाखिसैब्ला 10 बोसोराव जों इसेबां बेक जाखाबायबा 10 बोसोरावनो दिनै हाजार थाखाबाय आरो 5 बोसोराव जुदि हाजार फैबावोबा जों लाख मोनहैनो बेसे गोबाव अब्ला बे बिटिसि बाखि हिसाबै जुदि लाखसे जुदि स्टुडेन्टफ्रा दिनै लेबार मावनानै जानांनाय बा दावराव दावसि सिखाव दाखायत जानांगौब्ला जोंनि बिटिसिया बाहा गोजोनै थानो हानो बेफोरखौ जोङो सलिउसनाव लाबोनांगौ जायोब्ला काम्पासार बायदिखौ जोंनो गोनांथि दं खिन्थु होयो होआ आं बेखौ बुंनो हाया आं दा नोंथांनि कुइसन मथे काम्पासारखौ खोनानाय मथे आङो आंनि मोनदांनायाव आङो बिथांखौ हरोबा बिराद मोजां जागोन होननानै आं सानदों आरोखि मानोना बिथाङा एक्सपिरियेन्स हल्डार बिथाङा 15 बोसोरनि एक्सपिरियेन्स दं बिटिसिखौ 15 बोसोर डिपुटि चिफ हिसाबै बिथाङा सालायबोनाय हिसाबै मा नांगौ मा नाङा आरो मा मोनबोयो मा मोनबोआ पार्लामेन्टनिफ्राय बिथाङा ए टु जेड मिथिगौ होननानै आं सानो दा बिथाङा मिथिखानाय हिसाबै टाइम टु टाइम जोंनि आंखाल जानाय जिनिसखौ बिथाङा आबुं खालामनो हागोन होननानै आं सानो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय बर' जाथिनि थाखाय सिंगेल जाथि हिसाबै नैबे मोनसे मुलाम्फा दं दा बिथाङा जे डिपुटि चिफनिफ्राय जुदि हरमारोबा दे बिथाङा जे डिपुटि चिफआव थाखादोंमोन दा खुंथाइ गोहोआव गैथ'आ हिसाबैसो जेन'बा दंथ'यो अब्लाबो जुदि बिथाङा फैगोन समावहाय देरहानानैबाबो जुदि बे सिटआवनो जिरायखागौमोनब्ला बिथाङा बेखौ नुहुरनानैबाबो बिथाङा जुदि बेखौ दोनथ'नानै जुदि आवगायलाङोब्ला बिथांनि सान्थौआ बेसे गोथौ आरो बिथांनि सान्थौजों जों रायजो राजा बर' हारिया बेसेबां मुलाम्फा जागोन बेखौ जों रायजो राजानि जानानै बुंगोन आं एक्स एनडिपि हिसाबै बेखौ माखासे जोंनि बर' भटार्सफ्रा सानस'हरनो हायाब्लाबो जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा एकदम 100 साननो हागोन जे मानि थाखाय बे सिटखौ लांदां खालामलांनो नागिरदों आरो बे सिटआ मा जानो थांगोन बेहायनो फोरमायदों बेखौ जोंखौ साननो होदों सोर साननो होखो जाहा बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंखौ साननो होदों नै बर' हारि सिन्था खालाम बिटिसिया मा जानो थांदों आरो बिटिसिखौ जों मानि थाखाय बिदि खालामनो गोनां जादों आरो बे लांदां जानाय जायगाखौ माबोरै आबुं खालामनांगौ नोंथांमोना सिन्था खालाम नोंथांमोना आंखौ खोन्था आंनो खोन्था 82 इन्टेलेक्सुयेलफोर बे लांदां जायगायाव सोरखौ फज'गोन आरो माबायदि खालामनांगोन नैबे जिनिसखौ फोरमायदों होननानै आं सानो आरोखि हाग्रामा सारा बे जिनिसखौ जोंखौ साननो होदों बेखौ आं सानदों आरोखि दा बिथाङा जुदि देरहालांनानै जुदि पार्लामेन्टआवबो जुदि थाला खेवनो हायोब्ला ओरै बिटिसियावबो जुदि जोङो इन्टेलेक्सुयेलफोरनि मददजों आरो दिनै रायजो राजानि जोंखौ अननायजों बा बिटिसिखौ अननायजों दिनै जुदि बे लांदां जानाय जायगाखौ जुदि जों आबुं खालायनो इन्टेलेक्सुयेलफोरनि माखासे निर्देश मथे हाग्रामा सारनि बिबेक मथे दिनै जों जुदि सुफुंनो हायोब्ला निस्सय बिटिसिया डेभेलप जागोन आरो बिटिसिया जौगाखांगोन आरो जोंनि बे बिटिसि बासि हिसाबै जोङो मोजां थासारिखौ लाबोनो हागोन होननानै आं सानदों आरोखि सोरबा जोबथेसालियाव थानायफ्राबो जोंनि पलिटिकेल पावारखौ बारायखानाय हिसाबै बा गोहोआ फैखानाय हिसाबै जों जोबथेसालियाव थानाय रन्जन दैमारि सारजों लिडार्स माखासे दङ बिथांमोनाबो गासैबो उदां जानो हागोन होननानै आं सानो बेनिखायनो आङो दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजाखौ आं खावलायनो सानो खुलुमहरो जे जोङो फैबाय थानाय इलेक्सन समाव जायबायदि मानसिया पार्लामेन्टआव खामानि मावनो हागोन आरो बिटिसिनि पलिटिकेल पावारखौ बारायनानै जुदि बिटिसिखौ जों सुखु गोजोनै लाखिनो हागोन बेबायदि टिमजों आवगायलांनो थाखाय आङो साफ्रोम बर' रायजो राजा बा बिटिसि बाखि जाथि जनजातिफोरखौहाय आङो खावलायहरो जाहाथे गनायलायनानै जोङो गावनि पावारखौ मोननो हानाय बायदि जोङो दुखु दङ जाथि हिसाबै आरो रायजो राजाफोर जोङो नोंथांमोनहाबो सान जे जोङो रन्जन दैमारि सारनिफ्राय बिराद गिदिर अननायखौ मोनबाय 34-35 बोसोर 36 बोसोराव हाबबाय एनडिपिनि माखासे पावारजों जोङो संसार सोलिबोनाया दा बिथांनि जायबायदि एनडिपि दानानै एनडिपिनि पावारजों जों दिनै गावखौ गोजौआव दोननानै जोङो सोगोमबोनानै जाथि हिसाबै दिनै गेरेमसा हिसाबै थांबोदोंमोन दिनै जोङो बेसेबांबा गोथौ हाखराव गोलैफिननो गोनां जाबाय रन्जन दैमारिनि पावारा जोबनायाव दा रन्जन दैमारिनि पावारखौ जों मोनफिननो थाखाय जोङो बबेबा पलिटिकेल पार्टिखौ जोङो गावनि सेलेक्सन खालामनानै सरकाराव फैहोनानै रन्जन दैमारि सारमोनखौ जों माबोरै लाबोनो हायो नैबे लामायाव जोङो ज' आवगायनांगोन गासै भटार्सआ जे बेफोरबायदिखौ डिमान्ड खालामहैनाय ज' जाजाय थांनानै सोरबा लिडारखौ सोगोमहैनाय बे नङा
बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रानो जेन'बा नोंथांमोननि मददखौ नुनानै जाय खुंथाइ गोहोआव फैफिनगोन बे खुंथाइ गोहोजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै गासैबो आद्रा थानाय खामानिफ्रा मोगथां महर मोनगोन होननानै आं सानो। जोंहा फाब जागोन रन्जन दैमारि सारखौ जों बख'नानै लाबोनो हायाबा जोंहा फाब नांगोन बर' रायजो राजाफोर। मानो फाब नांगोन होनोब्ला बिथाङा 36 बोसोरखौ जोंखौ दिनै बे पावाराव फैहोदोंमोन। दा बिथांखौ जोङो जोबथेसालियाव जोबनानै दोनफिनोब्ला जोंनि बर' हारिनि मावनांगौ आद्रा खामानिखौ जों मावफुंनानै लानो हानाय नङा आरो गोहोआव जों थानो हानाय नङा। बेनिखायनो बिथाङा जोंजों लोगोसे फैनानै बर'नि खामानि मावफैफिननो हानांगौ, पलिटिकेल पावारखौ दिनै जौगाखांहोफैनो हानांगौ। बिथाङा दिनै गाव हारसिङै हेन्डेल खालामना सालायो बे उननि बाथ्रा, बेखौ इन्टेलेक्सुवेलफ्रासो खालामगोन। दिनै सोरबा दैदेनगिरिफ्राबो गिनो नाङा। रन्जन दैमारिखौ दिनै जेलनिफ्राय लाबोनानै रन्जन दैमारि सारा दिनै बिटिसिखौ सालायफैनो हागौ होननानै जों बेफोरखौ कनफिउस जानो नाङा आरो जों बेफोरबायदि नेगेटिभ लाइनाव थांनो नाङा। बिथाङा आं सालायगोन होननानै बिखाफोर दाननानै बिथाङा सेख'नो सानोब्लाबो बे जानो हाया। बियो जाहैगोन बर'नि इन्टेलेक्सुवेलफोरनि जेबायदि साजेसन बा निर्देश बेजोंसो जागोन। दिनै रन्जन दैमारि साराबो जोंनि माखासे अननायजों जुदि गबोनानै हारसिङै गोसो बायदि मावफैगोन आं बेखौ मालाबाबो नुहुरा। मानो होनोबा बिथाङा दिनै गाव हारसिङै डिसिसन लाया। दानि खुंथाइ गोहोआव थानाय लिडारफोर बायदि गावनो डिसिसन लानानै गावनो रायजो राजाफोरनि गेजेराव सेभ खालामखानानै लांनाय मेम'रिखौ प्ले खालामहैनानै दामना होनायल' बेफोरबायदि नङा रन्जन दैमारि सारा। इन्टेलेक्सुवेलफोरखौ गावनि आगसि आगदा फज'जोबनानै सारियाव दोननानै मोजां डिसिसन लायो, मोजां सोंलायो, उमुक खालामबा उमुगा माबायदि जागोन बेफोरबायदिखौ बिथाङा सोङो आरो बिथांमोननि पइन्टफोरखौ लानानैनो बिथाङा पइन्टफोरखौ दिहुननानै खामानिखौ मावो। बेखौ आं मिथिगौ। आं बिथांजों गोबाव सम मोननाय, आं बिथांजों जिरायनानै सावरायबाय थानो मोननाय, बिथांनि डिसिसनखौ आं मोनबोबाय थानाय। बिथाङा गाव हारसिङै मालाबाबो डिसिसन लाग्रा लिडार नङा। बिथाङा गाव हारसिङै डिसिसन लाग्रा मानसिमोनब्ला दिनैसिम बिथाङा रन्जन दैमारि हिसाबै बेफोरबायदि जेलाव थानाङामोन। बिथाङा बै समावनो गावनि क्वालिफिकेसन, गावनि टेलेन्ट, गावनि क्वालिटि बेफोरखौ लानानै गावनि न'खरखौ गोग्गोयै संसार सालायलांनो हागौमोन। दिनै बिथाङा जोंनि बर' रायजो राजानि थाखायनो दिनै बिथाङा बिसिया सासे, फिसाया सासे दाबसे आरो दिनै न'खरा दाबसे। दिनै न'खराव बिमा बिफा दंमोन, बिथाङा बिमा बिफाफोरनि महर नुनो मोनाखै। बिमा बिफाफोरनि मुंख्लं जानाय गावनि जोबथा बिदाय होनाय समावबो दिनै बिथाङा थानो मोनाखै। दिनै रायजो राजानि थाखाय बिथाङा बेसे गिदिर दुखु खस्थ' सैसोनानै दं, जोबथेसालियाव बेसेबां सैसोनो गोनां जादों। दिनैसिमबो बिथांनि गोसो आरो खुगायाव बर' जाथिनि खोथाल' सानखांनाय दं। दिनै नों आंहा थांनानै बिथांखौ लोगो हमहैयोबा बिथाङा जोंनाव सोङो, आमुक माब्रै दं, फिला माब्रै, रायजो राजाफ्रा माब्रै दं, रायजो राजानि साननायफ्रा मा रखम, रायजो राजाफ्रा मा सिन्था खालामदों, जोंनाव बेराफारफ्रोमनिफ्राय सोङो। दा जोङो बेराफारफ्रोमनिफ्राय बुंनो जों बोरै हानो? गासै खोथाखौथ' जों फोरमायनो हाया। जोङो बासि बिथांनो फोरमायनांगौ जायो। मानो होनोबा जोबथेसालियाव थानायनि माखासे सुबिदा उसुबिदाखौ आंबो मिथिगौ। खारन बेफोरनि एक्सपिरियेन्सआ आंनाव दं। आंबो जिहेथु सेन्ट्रेल जेलाव थाबोनाय हिसाबै माबायदि जायो, जेलाव थायोबा मानसिया माबायदि एट्राकसन जायो, माबायदि मरेल डाउन जायो, जों बेखौ मिथिगौ। दा जों माखासे खोथा बुङोब्ला गावनि सोंनायफोरनि फिननायखौ होजोबोब्ला बिथाङा इमोसन जानो हागौ, बिथाङा मरेल डाउन जानो हागौ। गतिके जोङो किसुमानखौ बासिनानै मोजांखौ जों खोन्थाबोनो गोनां जायो। रायजो राजानि दुखु खस्थ'खौ जों इसेबां खोन्थाबोनो हाया जायो। मानो होनोबा बिथाङा साननायनि लैथोआव गोलैनो हागौ। जों बिथांखौ जेसे हागौ एसे खुसियाव दोननो थाखाय मोजांखौनो खोन्थाबोनांगौ। नाथाय बानायनानै खोन्थानो मानो? रायजो राजाया सोङो, इन्टेलेक्सुवेलफ्रा जोंखौ जेरावखि लोगो मोना सोङो, मारै दं सारा, मा रखम। किसुमानाथ' मास्टार हन्टानिफ्राय आंनियाव फैनानैबो सोंफैबावोसो। फोरमायनांगौ गोनां जायो। माथो खालामनो? नंगौ, दिनै मानो सोंफैया जानो, मानो गाबखाङा जानो? दिनै सिदा रन्जन दैमारि सारनि मेन पइन्टखौ सोरनाव सोंबा मोनगोन बेफोरखौ बिथांमोनाबो खबर लानानै दिनै सोंफैनो गोनां जायो। सोरनावबा मोजांसिन खोथाखौ मोनगोन बेखौ मिथिनो बयबो लुबैयो। खारन गोबाव बोसोर गावखौ बावसोमबोबाय, जोंनि नामाव, जाथिनि नामावनो दिनैसिमबो भुगिनांबाय। बेखायनो मोननो लुबैयो खबरखौ, मोजां सारनि खबरखौ। दा बे
प्रेस मिटनि गेजेरजोंनो आं रायजो राजानो बेखौनो फोरमायनो सानो रन्जन दैमारि सारा दुखुआव दङब्लाबो देहा सोलेर हिसाबै बिराद मोजाङै दं। बिथाङा सिगां समाव जेबायदि भुगिनांदोंमोन देहाजों खिन्थु बेबायदि भुगिनांनायनिफ्राय एसे रैखा मोनबाय। दा बिथांनि देहाखौ बुंनो थाङोब्ला जोबोद मोजां, बिराद मोजाङै दं बिथाङा सिगां समनि बायदि लोरबां देहा गैला, फुंगा फुस्था जाथारबाय, मोजां जाबाय, साननाय हनायफ्रा मोजां, रायज्लायनायफ्राबो मोजां, जाथिनि हिसाबै दिनैसिमबो गाबखाङो, जोंनि सिगाङावबो दुखु प्रकास खालामो। दा बेनिखायनो बिथांमोनखौ बख'नायाव गभमेन्टनि आखाइ नांगौ हिसाबै दा आङो नैबेखौनो सानो, आङो पलिटिकेल पार्टिखौ आं सेलेक्ट खालामबाय। बे खम सम दिननि गेजेरावनो आङो बबेबा मोनसे पार्टिजों जयेन जागोन आङो डिसाइड खालामबाय। नामखौ आं बुंथ'ला, जिहेथु जयेनानो खाथि खाथारसैब्ला बे खय एकदिननि गेजेरावनो आंनो जयेन जाखासिगोन। बे जयेन जाबानो पार्टिनि नामखौबो नोंथांमोना मिथिखागोन बलेथे आङो पार्टिखौ बुंथ'ला। रायज्लायनाया जाजोबखाबाय, जास्ट आङो जयेनल'सो जानांसिगौ, स्टाब्लिस जानांगौ, बास बेनो। स्टाब्लिस जायोबानो आंबो रायजो राजाजों दिनै सोरबायदिखौ लोगो हमनांगौ, सोरबायदिखौ लोगो हमनाङा आङो सिगां लोगो हमग्रोगोन, साजेसन लागोन। बे इन्टेलेक्सुवेलफोरखौ लोगो हमनानै इन्टेलेक्सुवेलफोरनियावनो आङो साजेसनखौ लानानै गामियाव हाबगोन आरो गामि आङो बे पार्टिनि जानानैनो खामानिखौ मोजाङै मावलांगोन। नोंथांमोननि मददजों जों ज'यैनो मदद होनांगोन। दानि खुंथाइ गोहोखौथ' आङो फसायखायासै, जिहेथु बिसोरो बख'खायाबो नालाय बोरै फसायबावनो। खारन जोंनि कमरेड्सफ्रानो ओरैबायदि सैसोनानै दं, सासे बर'लेण्ड आर्मि बा एसेबां सैसो बोनाय बर'लेण्ड आर्मिफोरखौ जे बेफोरबायदि दुखुनांथावै जुदि गारसोनो हादोंब्ला, डास्टबिनाव बबेबा मोनसे दाखोरखौ गारसोनाय बायदि गारसोनो हादोंब्ला, बे गामि सिं थाग्रा मावसोमनानै जाग्रा सिदा जोंनि बर' रायजो राजाखौ माबायदि खालामगोन, जेराव थांनानै गावसिनाव बिनानैबो जानो रोङा। दिनै गावसोरबो फैनानै रायजो राजाखौ खबर लाफै रोङा, मा जादों जाया बेफोरनिबो खबर गैया। भटआ बिफैयो, देरहालाङो, सिरि थाहैयो, गावस्रा गोसो बायदि सरकार सालायनानै जा थाइसे थाइनै थायो बेखौ गावस्रा जाबाय, हजम खालामबाय। रायजो राजाया मा मोनजादों, मा उसुबिदायाव गोलैदों बेखौ मिथिया।